दा जोंनिया नै बडिनो लोगो मोनबाय दा इखरावबो आब' होननो मोना आब' होननो मोना दे होमबा बाजियानो जाबाय बोथोरा अखा हागोन बायदि बोरैबा खालामबाय थादो दा अखाफोरा थांसै इयाव दसे समाय रेस्ट लादोंमोन दा आरामसे नैबे क'क्राझारनि बाइक श'रुमाव गाबोन मोनसे भिडिअ खालामनो लिंहरदोंमोन बेनि थाखायनो जोङो दिनै फैनाय जादोंमोन जोंनाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना श'रुमनि भिडिअखौ आरामसे नुगोन आरो ना गासिबो ए भाई इसोर ओइ इदि गोदो गारिनि टायार मा नोंखौ साया जाबाय नामा होननानै दा बर्थमान एसे मर्निंआनो आरोना माने फुङावनो ओमफ्राय दा क'क्राझाराव थांनो ओंखारदो दाख्लैल'सो नै कलकातानिफ्राय मोनफैदोल'सोमोन दा आरो नै जल्दि क'क्राझाराव थांनो एकदम फुरा मोनसे खामानि ओंखारलायबाय दा आङो बुंथ'लायला उनाव मिथिगोन नोंथांमोना बेनिफ्राय दा जियानो जाया मानो गास ओमफ्राय उन सिगां आङो रिंखौ जोंनि तामुलपुर माने श'रुमाव आं सोंनो थांदोंमोन ओमफ्राय मोननैदो 11,000 थांगोन होनना बुंदो ओमफ्राय आं दा अर्डार होदोंमोन अर्डार होनाया ओमफ्राय दा मथा मथि सप्तासे बा 6 दिन लागोन होननानै बुंदों आरो ना गाइस ओमफ्राय दा जियानो जाया मानो उननिया एसे सलायनो हानाय अबस्थायाव दङ आरो ना गावलांजोबदोंमोन होमबाबो टिप होनायखाय सलायनो हादो दायो टिपलेस नंला बेनिफ्राय दा नै सिगांनियासो टिपबो होनो हाया ओरैनो सलायबाय थानो गोनां जादों पाम्प गैयाबाबो दा उपाय गैया क'क्राझाराव थाङाबाबो जाया बेनिखायनो थांथारनो गोनां जागोन होननानै आङो जि जाय जागोन होमबाबो सलायसिगोन होमबाबो टिपलेस टायारा बिराद मजा दे खिन्थु गाइस आं प्रुफ मोनबाय कलकातानिफ्राय इदि गोदै बिदिनो फैबाय थादो आरो इमान खस्थ'नो दा इमान गरमाव राइडिं गानलायदो गानाबाबो जाया गावनि सेफटि गरमबाबो गाननांगोन थान्दाबाबो गानखानांगोन मानो होनबा गावनि सेफटिखौ गाव नायाबा आरो सोर नायनो नङा होमबा पाम्प गैखाया आंनि आगोलनि साखाया बेखौनो सलायगोन आं हाइगौ दोङो ना बेनिखायसो आं मोनफैदों कलकातानिफ्राय पाम्प गैयि साखाबाबो हिमांशु दोङो ओमफ्राय थिं दैदेन दोङो ओमफ्राय जियारानि दोङो ओमफ्राय आं दङ दा जोङो साब्रैबो जमा लोगो नांनानै आरामसे थांगोन आरो ना स' गाइस दा नायनो हागोन नै अखाया फिसा एखेबारे बिराद लासै हागासिनो दोङो दा नै अखाया नोंथांमोना टट मोननाय नङा खिन्थु मोदोमाव नांदो आरो ना आं आयना ग्लासखौ बख'ना लादोंमोन माने जिथुबा हेलमेटनि ग्लासखौ फिसा हाहोलांबाय खिन्थु सान्दुङा बिराद दोङो होनबाबो अखाया फिसा हाबाय थादो आरो ना बेनो बिराद दिगदार खालामो आरो ना खिन्थु दा जोंनि जायगायावसो नै गोदै साफा सान्दुं दुंदो कलकातायाव दा खदाय अखा कलकातायाव ब्लकखौनो खालामनो हाया 1 सेकेन्डनि थाखाय नोङो केमेराखौ दिहुननो हाया जेरैबायदि अखा मिथिगोन ना सेस जाखागोन आरो नोंनि केमेराया वाटारप्रुफनि मबाइलबाबो नोंनिया सेस जागोन आरो ना एक्सुवेलि मानसिया रिक्स लानांगौ आरो ना जि जायो जागोन मोजां जाबाबो हामा जाबाबो जि जायो जागोन होननानै साननानै माने रिक्स लानांगौ आरो ना दा आंबो जि जायो जागोन दे आरो होननानै रिक्स लानानै दा क'क्राझारावनो थांफिननो नागिरदों नङाबा आं क'क्राझाराव दाख्लैनो हर थानानै आजादि मोनसे कन्टेन्टखौ आजादि दिहुननो हायोमोन खिन्थु दा एसे थाव सोना लानोसै ओरैनोथ' बेसेबांसोबा हामगोन जादों बाइकखौनो सोना लानोसै बारा बुरजा सोथ'लायला जे दंखायोमोन दा जेने थेने बाहाय थाव सोनानै फैबाय ओमफ्राय गाइस थानो हागोन थारमाने एखे फुरा गारि लाना थांदों मोनसे मजानो इनियाबो साखाया बेन जादों साखा बेन जाजोबनाय गोजा दानिया गारिफोरा मा जादोंबा जेराव मेरावनो लामाफोरा दानि जुगाव हामा जाबायना ओमफ्राय दा दिनै जाबाय खनेबार दिनै जाबाय दारखुसि हाथाय नायनो हागोन नोंथांमोना दारखुसियाव बिराद मानसि जाना दोङो गारि जाम जालायबायलै डिस्टार्ब जौ hey माया फोन लागा जादे इबो कारा दिगदारनो जाबा लागे बालेते कोठा पाती आसे केला गाड़ी सलबा आइसिबे एरनो गाड़ी सलायदो याव जाम जादो फोन लारायबाय थागोन याव गाजानो मा जागोन दानि मानसिफोरखौ बुंनोनो हाला नायनो हागोन नोंथांमोना रङियाव दासो नै लामानि थाखाय फामबाय थादो आरो ना नैबे पाका खामबाय थादो दासो सीसी ब्लक दा नैथिंगाले फायनो मोनथ'वामोन फायनायखौ बन्द खालामदोंमोन खिन्थु टाइमनि थाखाय आं नैथिंगाले फायथारबाय आरो नङाबा थांनाय फायनाय खालामदोंमोन नैथिंगाले फायनो मोनामोन दा नैखिनि ससेया आथा जाबाय ओमफ्राय आरो आगोलथिंगाले आथा दंबावो एक्सुवेलि सीसी ब्लकसो होबाय आरो ना मेन टाउननि लामाखौनो बायथ' स्टाइलनि गोबावानो जाथों पाकाखौनो होनांगौमोन समायना कालारिं फुनलायलायनानै खिन्थु टाउनखौनो जुदि इदि खालामना दोनोबा बिराद लेथ्रा नुयो आरो ना सीसी ब्लकफोरखौ दा टाउन हिसाबै बा स्टेन्डार्ड जाबाय एसे मोजां नुयो आरो माने दामिबो नुयो मायबा मोनसे गोजाननिफ्राय फैनाय मानसिफ्रा वाव रङिया मजा दे होनलायलायनाय दा जोंनिया रङिया होनबा माथो रङिया इमान बारा हिट नङा ओरै होनलायलायनाय मोनसे बाथ्रा फैयोना बा स्टेन्डार्ड बनायनांगौ जेसांनो हायो बांसिन मानसिफोरानो स्टेन्डार्डखौनो नागिरा जिखुनु जाया जाबानो जाबाय आरो इदि गोदो आरो दानि मानसिफोरा स' गाइस नायनो हागोन नोंथांमोना नैबे ब्रिजनिफ्राय रङिया टाउनखौ गथाय नाहरजोबनो हायो आरो ना इथिंगालै साइथिंगालै दा
So guys, nanya nontonnya Enoka gidir masjid बनायदो याव बापरे बा देन्जार गोजौ आरोना नरबारि मोननि सेनसेआव मोनो दा मोजांनो मोनसे गान रोजाबनोसै आरोना हारसिं गारि सालायनायखाय बोरैबा मोनदो बरिंनो मा गान रोजाबा हामगोन दा आङो गाइस नोंथांमोना कमेन्टआव खिथाहर आङो ब्लग खालामबाथाय हारसिं थांबा मा गान रोजाबनांगोन नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय सुबुक सुबुक के चलते है कभी कभी ना तुझे कहीं कहीं ना जाऊं रे कभी कभी ना तुझे वो तेरे मेरे साथ कोई बासाबो मा डिस्टार्बरा गान रोजाबनायफोरावलाय बास होनबा एक नम्बर डिस्टार्बखा एखेबारे माने टार्निंखौ सिङावके लाना होयो बासफोरा बै हामा बे गान स' गाइस दानो बरमा मोनबाय आरो ना गाइस जोङो ओमफ्राय दाना नायगोन नोंथांमोनानो इमंस' एसे आगोलाव दोङो दा लोगो मोनबाय दा बरमाखौ बारबाय आरो ना गाइस बाय बाय बरमा बाय बाय बर्तमान बरमायाव गासैखौबो जमा लोगो मोनजोब्बाय ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायनोसै जोङो दा सोर सोर थांगोन दा गासैबो नै इयाव रेडि एखेबारे इथिंनिफ्राय फायजोबदों जोङो रङियानिफ्राय दा थांगोन पुरा क'क्राझार साइडथिंगालै दा नायगोन नोंथांमोना इथिंगालै गासैबो जमा दा आराम जोङो टटेल साब्रै दङ आरो ना गासैयाव दा हेभिदो आरामसे थांनोसै ओमफ्राय नायगोन नैबे बिथाङा सोरमोन इयो नोङो सोरखौ नायबाय थादोंमोनलै इउटुबाव सोरखौ दंबाय थादोंमोन नोङो मैखुम नायदों होमबा न' आंनि नामानो एसे बरदिनायाव दिनैसो लोगो मोनबाय एखेबारे दे दैदेनै भाइ बरदिनायाव दिनैसो दै दैदेनाथ' जोंनि खाथियाव न'आवनो थाया माया दै मानसिखौ नुवानोखा आरोना बरदिनायाव दिनै ओमफ्राय थिंगालाय नागोन बिथांनि नामखौ आंथ' मोजाङै मिथिया बिथाङा सोरमोनबा दा जोंनिया नै बरदिनायाव लोगो मोनबाय दा इखौ रावबो आब' होननो मोना बयबो माने आब' होनबा बिराद रागा जोङो बिनिखायनो बेलेग सोमोन्दो लादो नोंथांमोना जुदि माबा लोगो मोनोबा दे मा बाजैयानो जाबाय बाजै होनबाय दे आं न' दे मा बाजै दै दा जों गासैबो जमा थांनोसै आरामसे ओमफ्राय दा आगिया गारिया मा लाना फैदो नोंथांमोननो देखायनोसै जिखुनु जाया आङो रेनकट लाना फैदो अखाबा हागोन होननानै बेनिखायनो आङो टप बक्सखौ लगा लाना फैदो खुलियासै होमबा दे फायमा न' कालाकन कालाकन नोंनिया कालाकनसो थाखासिगोन बायदि मोनलाय नामखौ हा ए आरो मेसिं लाना फैबाखै दै असम'खौ हा हेलमेट नङा माबा कभार है आं बेलेगसो लागोनलै आं आनकमन लाया नैबेखिनि लामायाबो दाबो मोजां जायाखै इथिंगाले फायनायमोन नैथिंगाले थांनाय दा नैथिंगाले फायनायथिंसो जोंबो थांनो गोनां जाबाय आरोना बेनिखायनो बैया गोबाव जायो आरोना मायावबा थांबाथाय दा इसोरो बयनिस्राय उन जाजोब्बाय इमांसु दैदेन जिया गासैबो उनाव दंजोबो दा आङो फार्स्टआव दङ आरोना माने आंनियाबो गारिया बारा गोसा सालायजाजाया बेनिखायनो आं फार्स्ट जाखादोंमोन आरोना दहायनो एसे दा इसोरो फायबाय थादों आरामसे ओमफ्राय नायनोसै जों दा दिनै माबे लकेसनाव थांनानै मा नायनाय जायो दिनै नायनोसै ओमफ्राय गाबोनसो जागोन आरोना माने मेन प्रग्रामा गाबोन मोनसे प्रग्राम मोनसे फिसा दोङो मोनसे जिखुनु भिडिअ नुगोन आरोना गाइस नोंथांमोना गाबोननि भिडिअआव ओमफ्राय नैबे दिनैनि भिडिअ नोंथांमोना मोनसे जागा नुगोन आरोना नायनोसै बङाइगावआव मा हेभि जागा दङ एसे हाबिनोसै बाय दुगैथावना जागा नागिरनोसै आरोना दा बोथोरा दिनै बिराद मोजां खालामदो ओमफ्राय आरो क'क्राझाराव अखासो हादों माबा फुङाव जोंनिथिं अखा फिसा हादोंमोन ना बिथिंगाले आरो अखा बाय हानो नागिरबाय थायो ओजा हाबाथाय रबा दे गाइस रबा लाइ जाबाय दिनै लामाया देन्जार लेथ्रा लामा मा कसम अ माय गड लामाया नै अ भाई साहाब बिदिखौथ' लामायाव गारि सालायनो बिराद खस्थ' ओइ नों बादावाखै टायार बेरदो टायार ए भाई इसोर माने डाम्पार गारि गोदोरनि टायारा बेरना होदो आरोना ओमफ्राय जिया खाथियाव दंमोन बारदावदो आरोना इयो थाव होनलायनाय जानाय नङालै इसोर नोंनि खाथियावनो दंमोनथ' टायार गारिनि ओइ इदिखौथ' गारिनि टायार आया माबाखिनियाव दंमोन ना नङा टायारा फार्स्ट बेरबाय ओमफ्राय बेरनाव फाट्रि खालामनानै नैबे साइथिंगाल थानायालै आं सानदोंमोन नोंखौ सायाव जाबाय नामा होननानै
बाथ' खादो बाप्रे बा स' गाइस दा जोङो नै दसे खमाय रेस्ट लादोंमोन बोथोरा अखा हागोन बायदि बोरैबा खालामबाय थादो दा अखा हायाबानो जाबाय गसाइनि अननायाव जों दा नैनिफ्राय बरा थांसै इयाव दसे खमाय रेस्ट लादोंमोन दा आरामसे दा मजा थांफिनसै आरोना एखेबारे मायाबा दसे रेस्ट लाबावनांसिगोन माबा मोनसे जाना लाबावनांसिगोन आरोना So finally guys दा बर्तमान जिकुनु जाया जोङो दा रुमाव मोनफैबाय इनिफ्राय दा आङो नैबे मोनसे रुमखौ लादो गाइस नायनो हागोन नोंथांमोना दा आङो नैबे मोनसे रुमाव थासिगोन ओमफ्राय गाइस नायनो हागोन नोंथांमोना राइडिं लपेना एन'का लेथ्रा जाना दंमोन दा पुरा इखौ फोरानजोबना होबाय ओमफ्राय राइडिं गस्लायाबो एन'का लेथ्रा जादोंमोन फोरानजोबनानै होबाय ओमफ्राय दा पांखाखौ होनानै आराम थागोन ओमफ्राय इथिंगाले जिकुनु जाया बिसनाया गंनै दङ आरोना ना मा बुङो दा जिकुनु जाया आं नैबे मोनसे रुमाव थानोसै गाइस ओमफ्राय हिमांशु दैदेन इसोरो बेलेग मोनसे रुमाव थासिगोन जिकुनु जाया बिसनाया मोननै दङ आरोना आं जिकुनु जाया इयाव हारसिं उरुनोसै ओमफ्राय थिं लाइन बर्डबो दङ तो टेनसन गैला आरोना गाइस माने अखा बुरजा हानायनि थाखायनो माने आङो ब्लगखौ मोजां खालामनो हादियासै नङाबा जोङो बङाइगाव हाबनानै एसे मोजां भिडिअ खालामनो सानदोंमोन दा जिकुनु जाया नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना क'क्राझारनि जाय नैबे क'क्राझारनि बाइक श'रुमाव गाबोन मोनसे भिडिअ खालामनो लिंहरदोंमोन बेनि थाखायनो जोङो दिनै फैनाय जादोंमोन दा जिकुनु जाया नोंथांमोना नुगोन मोजां भिडिअ नैबे भिडिअखौ होखांनायनि उनाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना श'रुमनि भिडिअखौ आरामसे नुगोन आरोना गाइस बाइकनि टेनसन खालामनाङा नोंथांमोना जाय जाय क'क्राझारनि लांनो गोसोबाबो लांफाय जाजागोन मा बाइक आरो मा फेसिलिटिनि सब नोंथांमोना आं खिथाजोबगोन गाबोननि भिडिअ गाइस अके दा दिनै आरामसे बेयावनो उरुनोसै दिनै हर थानोसै क'क्राझारनि टाउनावनो रुमा ओमफ्राय दा ओंखाम सोखाम जाना लानोसै हरनि थाखाय ओमफ्राय आराम क'क्राझारनि फेसिलिटिखौ बाहेराव माबायदि दा इथिंगाले नै बैया अखा हादोंमोन ओमफ्राय दा नै अखाया फिसा गाबाय नङाबा तामान अखा आरोना गाइस बाप्रे बा हिसाबानो गैया अखाया ओमफ्राय इथिंगाले बिराद गोलाव आरोना रुमा सोर मायाव थायो ता आरोना गाइस टेनसन गैया ओमफ्राय गाइस आं नोंथांमोननो खिथानि जोङो गारिखौ मायाव पार्किं खालामदो गाइस नायनो हागोन नोंथांमोना बै नै गारिखौ जों इयाव दोनदो आरोना बाहेराव ओइ नै आंनि गारिया नुदोंना गाइस नोंथांमोना बै बे बेयाव दोनदो मानो होनबा जों दायो खाम जानो थांखागोन ना गारिखौ नांगौ जागोन ओमफ्राय गाइस ओमफ्राय नैथिंबो दोनदो गंसेखौ आइ खनायाव ओमफ्राय नैथिंगाले दोननो हाया इथिंगाले दोनबाथाय क'क्राझारनि पुलिसा गारिखौ लांगोन न' पार्किं लिरनाय दङ इयाव दोननो हाया इदि गोदै जायगायाव दा बेनो आरोना गाइस वाव मजा